Boleh. Di mana? Ang bukan lang lang. Bisa kena tapi itu doa sih. Gel turun sih kau. Pusat sih ya. 자, 오빠하가씨는 오मफ्राय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय जों दा थांनो ओंखारदों हाबा जानो ओमफ्राय दायो जोङो थांनो नागिरदों हाबा माने जेनेबा हाबायाथ' थांखांबायनो ओमफ्राय निउथा जानो फैगोन आरोना ओमफ्राय जों भागिन जायोना आं भागिन जायो नों भागिन जायोबा आं खिन्थु आंखौबो मामा आंखौबो आनै जासिगोन आंबो भागिनानै जासिगोन ओमफ्राय माने एकदम गोलाव खोमा माबाया सोमोन्दोआ दा बायनि फिसाजो भागिन नोंसा बायनि नोंसा बायनि होनलायलांबाय आं नायनाय जोंहा बिबाजै जाया जाहैबाय आरो जाद जादथार माबा मा होनो जोंहा बिखुनजो आइनि बिनि बिमानि आरोना जोंहा बिखुनजो आइनि बिदानि फिसाजोनि फिसाजो बुहुद गोलाव आरोना थेवबाबो दा नै जोङो थांनो नागिरदों आरोना जोंखौ खबर हरदों नालाय ओमफ्राय दा हासबेन्डआ नै पुरा अखा हागासिनो नालाय पुरा गानखाबाय ओमफ्राय आरो आगैबो थांगोन आगै मथु बे लामायाव दङ जोङो स्कुटिजों थांगोन नालाय बारा गोजान नंखाया जोंनिफ्राय थ' दा थांबाय थानोसै जोङो मोनजालायसिगोन बेदर जानो ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिब्ला जों दायो थांसै ना अखाबो हागासिनो आं साथा लानांसिगोन आंथ' नङाबा सिदा जोबगोन आङो थौ थांसै थौ लायना गैयाना मियाखौनो लायनाय जोंनाव फैयाखै माला itu pada berban nusong ini sadar tidak benar ya udah punya aku एकदम स्लो एकदम Now this is my food. হয়েছে না ভাই एसे संख्रि हो संख्रि बानलु नाङा दे Siapa?
ओमफ्राय दा माबा खानायखा फैसानि माबाया हाबा जाना फैबाय जोंहा नै हाबा माबा हाबा होनफ्लांगासिनो आङो नेवथा अखा हालायबाय रेनकट गानबाय दं नै अखा हालायबाय नालाय ससे थास'नानै नै गानलायबाय ओमफ्राय सासे उपाय गैया गारि कार थानायबासो टेनसन गैयामोन दा जोंफ्रा उपाय गैया गोरिब मानसि स्कुटिजोंनो थांनांगौ अबेबा थांबाबो ना खुरखा सोरबा लेंहरबा माने थाङालासिनो थानो हाखाया असिनाबाबो थांगोन जोङो खोन्थाहरखा नोंथांमोना सोरनाव थांनांगौ जोङो हाथायलाथ' ओरै लाबानो जाबाय दे ओरै लाथ'गोन आङो थांलायनोसै ओमफ्राय दायो जोङो एसे माबायाव थांना फैनोसै मा होनो बागमारा थांनो नागिरदों जोङो दैबानाफोरखौ एसे नायना फैहैनो आरो जोंहा बिमाखौबो लायना फैनांगौ आरो ना माखौबो लायना फैनांगौ थांसै दायो र' खनसे फट' लानि फट' लानो नागिरदोंमोन आं बाबु फैनाय गाखोनोसै फैदो बेखिनियाव साथा लाखाबाय इसा मालाय रेनकट गानबाय आंहा साथा फैदो नों थांग्रोदो आवगायाव आं गाखोनोसै दंजो थांलायनोसै दैबाना नायनो दैबानाबो नायहैनोसै ओमफ्राय आरो मा होनो बिमाखौबो लाबोफाखानोसै आरो ना बिमाया फैगासिनो गुवाहाटियाव थांदोंमोन नालाय ओमफ्राय ओजोंहा माने एसे खामानि दंमोन नालाय ओमफ्राय दा नै जोङो लायनोसै आरो ओंखायनो हाबानिफ्राय हाबा होनफ्लांगासिनो आं नायलाय माबानिफ्राय बे माबानिफ्राय आलासिनिफ्राय जों थाबनो ओंखारबोबाय आरो बेनिखायनो आंना मोखाङाव माबा एकदम पिम्पल जानानै बोरैबा बारा मबाइल नायो नालाय मबाइल नायनायनि खोथा नङा मबाइल नायनायजोंल' बेरा टाइमावनो उन्दुनांगोन नों टाइमावनो उन्दुआना नङा दा आंहा खामानि थाथारो नोंथ' बानायनाङा ना भिडिअ एडिटिं ओमफ्राय नोंथांमोननि कमेन्ट आंसो नायो दैबाना मास पाइसिना खुरा बापरे रास्ता तो पुरा डुबिगिसिना दैबाना लोगोफोरनो दै गेजेरजोंसो सलायदो गारिखौ जों बेखिनियाव नुगोन दे जों थांजोबाथाय साइकेल लाबाथाय आयौ दैमाखाया आं हाल्लाहाय नै गारिखौ बन्द' जानो नाङा आरो प्लिज ना मोजाङै दैयाबो माबाथार गंसेथार दैया बेसेबा मोजां सलायजो आयौ सोर फैगबाय आं जुटाखौ मर सेस ओइ नैया दंबायो बे ओइनि आगोलाव आरोबाव आयौ नायलाय दैया मा बे लामाजों फैफ्लांखो जोङो ओइ लेवार गैया लामाया पिसना बेथ' लेवारखौ जि गिखायो नायनाय बिब' फंबाय जोंहा बिराद गिखायो लेवार बेल्लाव होनबाथाय दैया जेथिंबो दैयानो दै नायलाय ओइ मोजां सलायजो धेमालि नङा दे हले दैया मस्त'थार लागाव नङा मोजां सलाय नोङो दे सिलांबायलै नङा दे जि दैखा जेथिंबो दै जिबायदि माबा मा होनो दैबाना जाखादों आयु ओमफ्राय जोङो दायो नै बिमाखौ माने जोंनि आइखौ लानानै फैबाय आरोना दायो बिराद दैबानाखा जेथिंबो माने दैयानो दै ओमफ्राय मेन लामायावनो जि दै बोहैलायनाय जाबाय आयु जि गिखादोंमोन आङो ओमफ्राय दायो नै लानानै फैबाय बिमाखौ बिमा मोना बिब' बिनानाव जमा लोगो नांनानै माने मटु मोनानाव आलासि जानो थांदोंमोन आरोना लेंहरबाय थानायखाय जमानो ओमफ्राय दाख्लै थांदोंमोन ओमफ्राय दिनै फैबाय आरोना ओमफ्राय जोङो ससे लायनानै फैबाय ओमफ्राय नै बे सानैया बोरैबा नुथारदो नायनाय आरो सासेया बोरो थ' थांसै दाना आरो दैबाना मोनलांबावलायसिगोनसो आं एबार गाखोआहाय गिलु बालुनो
जि फिस्लायहां मोनथारदों थाबाय आङो नोंसोरो थाबायगोनसो आं एबार नोंसोर सलायनानै लाना थां ओमफ्राय जों थाबायगोन आगोलाव थां बिसोर उनाव फैबाय थाथो लामाखौ नुबाङाखैना बिसोरो फै आयौ दैया जि गेदेरखा नायलाय मेन लामायावनो बिमाया ओंखारबाय जोङो बिसोर मोनहैबाय बै सिगाङाव आलियाव नेना थाथ'है होनदोंमोन दानि थांनायावथ' जा सलाय सोमलांदों बेजोंनो जि गिदोंमोन आङो गोलैजानो जि नै दाहारथार दैया नै इखिनियाव सिजोब्बाय आंना मा दख'नाया अन्थाइआ जि ख्रोब हाबदो लानो जि गेदेरखा दैयानो ओजोंबो दै माने देन्जार जाखादों मा गामि होनो इखिनिखौ माबा आंबो मोजां मिथिलाय लांला बारा फैबाङा नालाय जोङो इथिंजा ना हमबाय नामा इसोरलाय मालाय गामियावनो नायलाय बुखारलांजागोन र' दैजो जता मानि फिसिजोब्बाय दैबाना आं बुखारलांनांगौ सिलायगोन इयाव हाग्रायाव दैबाना गानानै रेनकटा Pura mazur bala kile. Ubah. मोबाइल तो थोसुन तो मैं एकदम ভাল দেখা না তো मोबाइल तो पकेट थोत ओइ बेसा कोना बे दहा আছে गोथौ दं सिगाङाव फोसाबसो इयो मालानिबा मानि सिगमायो हानिङा माया गानखाबाय दङ जायाखै आं ओइ लानाथ' लोसो हांसो रिबारबो गबाय नै गावखौ सिजोबबाय आंहा दख'नाया नायलाय नों आखायाव लादो ओइ मनायाव ला जेबो नङा थौदो मेन लामाजोंनो देन्जार बोहैखादो दैया ना सियाय गुलायबाय बिमाया दै बारनानै एखिनि एकटा काले जि करफुङो थौ किबार ओइ सुरपेटा नाबो मोनसोगारदो मालाय हा नों जानाङाब्रा आं जागोन दायो न'आव मोनफैबाय हाबा जाबाय एसे दैबाना नायबाय बेरायनानै फैबाय बिमाखौबो लायनो थांदोंमोन नालाय मालाय बिसोरो बेसेबा गोबावनि उनाव बिब' बिनानाव पुरा लोगो नांनानै मट'लोङानाव गुवाहाटीयाव थांदोंमोन आरो आलासि जानो साननै थानानै फैबाय ओमफ्राय नै दिनैसो लायबाय आरोना मादै सासेयाथ' थाबोदोंआनो ओमफ्राय आरो मादै सासेया फैग्रोदों ओमफ्राय जोंहा माखौ जों लायबाय आरोना ससेनिफ्राय हाबा जानो थांखांना हाबा माने नेवथा जानाय
पार्टिनिफ्राय डाइरेक्ट ओंखाम जाखांना ओंखारलांनानै ओंखाम जाखांनानै माने फैबाय लायनानै फैबाय आरो ओमफ्राय दायो जासुलि नालाय पास्ता लाबोदोंमोन ओमफ्राय मालाय बिसोर रावबो जायानो आं जानोसै ओमफ्राय मा होनो बिराद दैबाना जागासिनो जोंनियावबो दानि बेरायनो थांनानैसो नुबोबाय मेन लामाफोरावनो माबायदि बोहैदों नोंथांमोनाथ' नुखादोंआनो ओमफ्राय नोंथांमोननि बबे बबे जायगायाव माने बेबायदि दैयारि लोमसावदों अखा गाराखै कमेन्ट खालामना खोन्थाहरनाय आंनोबो जोंनावथ' नै दासो एसे गारदों अखाया नङाबा दानि जों न'निफ्राय ओंखारलांबाबो ओरैबायदि अखामोन आयु दख'ना सिजोबलायबाय आंना एकदमबारे इसेल' जानोसै आं नोंसोर जायाबा नानिया जागोन मालाय लांफानांगोन दा नै पास्ता जायानो मटुआबो ओमफ्राय हासबेन्डआबो जायानो जानो नायनोसै टेस्टिथ' दासो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय 30K जाथारसिगोन नोंथांमोना जाय नायगासिनो दङ साबस्क्राइब खालामैफोरा थाब थाबनो साबस्क्राइब खालामदो जल्दि 30K खालामनानै होदो ओमफ्राय माला 30K जागोन सानगासिनो आरो आङो खालामना होदो नोंथांमोना बांसिनानो भिडिअखौ नायनानैल' थायो आरोना साबस्क्राइब खालामा ओमफ्राय बयबो साबस्क्राइब खालामना होदो 30K खालामदो जल्दिनो मोजां भिडिअ नुबाय थानो मोननाय बायदि आरोना बुरजा थाबनो जाबासो गोसोफोरा एकदम खुसिजोंनो भिडिअ मोजां बानायनो गोसो जायोना स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ थाबैनो लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअजों दायो आङो पास्ताखौ जानो लाग्रोनोसै ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै स' बाय बाय बयनिसिमबो